एक लास्ट फाइट तो हम लोग करेगा लामसोगो हाइनो हाय त्रिपुरी खरांगो खापांनि त्रिपुरी ताखुकताय बुखुरक त्रिपुरा हासदिनि बेबाग लुकुरकनो ताबुक हजाक ngi tongbaikha sawide man त्रिपुरा हासदिनि बेबाग हनमानि कहंके आयांग नानि फाइनाय रकबो हजाक ngi tongkha borokbo sawino mano 2023 belai no horjungnai nang sawide man khapangni त्रिपुरी ताखुकताय bukhurok aboni bagino bobagrapro dubbo khorang chiriki त्रिपुरा sarokno sawai khnar maniko मरेगा तो मरेगा एक लास्ट फाइट तो जरूर करेगा नहीं एक लास्ट फाइट तो हम लोग करेगा वन लास्ट फाइट एक टाइम एक बार लास्ट टाइम हम लोग फाइट करेगा मरेगा तो मरेगा लेकिन फाइट करेगा जे बुझनाय र गाहाम खलायनो बुझि खाना हानाय त्रिपुरी खरा खाखलायो फियाबा आइनो हाय आगिनि हायसिन त्रिपुरा सारक उलाय जावनो अबबो बेलाय वाना थाइको तांलाय नाफ्रु जों सेंनाय तुलायो बरसि मानसिना सें आबनि बागै ताउफानो सिनि त्रिपुरा सानि याफो बिसा हाय जरा दंखु तांलाय नाफ्रु सें माननाय जात खलायसिं हुस खेतंना नांगो बुबाग्रा सामनि कक आकक सैनो जों तमुनो थानसा ओंखा हांके हायनि कतर कतर सिलाय रक फानो चिनि थानसानो मेसेनि मानगाला त्रिपुरी खरांबो आकक ननो हुसंनानि बगै दफाना हामजानाय लुकुरकनो सावो बुबा गराबो चिरि खौइ तंगो फाइदि हिंके अपदे हाय खलायनो बैनि दफानि लुकुरक 2023 नि ककन रगै बबदे हायके वानचुक आकक रकनो बुसं खोनालायानो এবার কি পরিমাণ মানুষদের ভয় হইব সীমার বাইরে কি হিন্দু কো কি বাঙালি কো কি ট্রাইবেল কো আগে ট্রাইবেল লেভেলে কি রকম কাজে ঝগড়া আসলো না আসলো নি त्रिपुरा सानि बिसिंगो आगे बुसक से हामजाक लाइमंग तकमानि फियाबा ताबुक तक हानि आरनि तंगमु चामु वानचंगमु बेबाग चिनि त्रिपुरा सारंनि वानचंगमु बख्रक गियान थैरावा हाबै थांबायखा अब बरकबो गाहाम खेनो साइमानो ताबुक बरकसि सासिउ आगे त्रिपुरा सारक अपति हाइया तखा कसमनि अरनिसे त्रिपुरा सारंनि अर हाबु हनाय जोंबो उककनो गाहाम खेनो बुजिना नांगौ फियाबा त्रिपुरा सानि बुथै आहाया आबनि बागै चिनि दाल बिदाल वानचकमु नसं खिबिवै थानसानि लामाव जों अंखलायना नांनाय तामनि बागै थानसानि लामाव जों अंखन नांनाय आबनि आन्सार कलाय सासे बायनके CPIM कांग्रेस तृणमूल BJP हनै रलायमां आबनि फिनिशिं ओंखा उहानि सय बुसाबाय आयां नारनि फायनाय बररकनिसे ओंजावनाय आइनो हाय 1980 वो ओंमानि हाय ओंनानि 90% चान्स तंगो आबनि बागै जों जरा तंसानि आ जरानि बागै त्रिपुरा साबाय त्रिपुरा सा सिमिन वां खलाय जों खागजांना नांगौ तमुनो जों खागजागिया हांखै आ थायो जों कुबुलै कमरै माथांनाय हुस ओंदि हजाखे तंदि तिनि बागै आहायनो हाय आसो नंसितों जतरनो चिबाइया फरै हामबाय जतरनो